नै जोंना माने टावार बिराद गिदिर थांदों नालाय साइडजों माने फैसाखौनो होजोबाखै आरोना ओमफ्राय फैसा होजोबैनि दारै माने बिसोरो बिराद माने बेबायदिनो पुलिस आर्मि सानफ्रोमबो ग्रोम ग्रोम लाना फैयो माने सिगाङाव आङो बेफोरबायदि लाइफ हगाराखैमोन आरोना ओमफ्राय दायो आङो माने लाइफ हगारनो फैबाय ओमफ्राय माने बेहाय माने बिराद प्रब्लेम आरोना ओमफ्राय बिराद खानायखौबो बोखोजोबो माबायदि ओमफ्राय जों थानो हाया जोंना न' खाथि नै ओमफ्राय बेबायदि अबस्था आरोखि ओमफ्राय जोंखौ बिराद पुलिस आर्मि लानानै दम होफैबाय थायो बेबायदिनो ओमफ्राय जों दाखालि दानफायलांबाय नै ओमफ्राय दानफायलांनानै ओमफ्राय जोंखौ बेबायदिनो फैसा फुल मोनाबा जों फैसा पेमेन्टखौ मोनाबा जों बेखौ माबोरै दानफाय होनो ओमफ्राय जोंना न'आनो खाथियाव ओमफ्राय जों खारनांगौ मानांगौ बेलेगाव थांनांगौ जोंनो जुदि फैसा मोनाब्ला ओमफ्राय जों थांनो हायाना बेबायदि अबस्था जादों दिनैहाय ओमफ्राय दिनै एकदम पुलिस आर्मि ग्रोम ग्रोम लानानै फैदों नै डिसि एडिसनेल गासिबो पुलिस लानानै फैदों जोंखौ दम होनो फैबाय थायो सानफ्रोमबो जोंथ' बेबायदि जों माबानाय नङाना नै बिसिबां गारि लाइन नै नायदो नै आंनि आंनि फेसबुक पेज नायग्रा इउटुब चेनेल नायग्रा गासिबो नोंथांमोना नायजोब माबायदि गारि ग्रोम ग्रोम लानानै फैयो जोङो मोननांगौ पेमेन्टखौ फैसाखौनो जुदि जों मोनाबा जों मारै दानफाय होनो दंफांखौ साननानै नाय जों बिराद माबायदि प्रब्लेमाव दङ बिराद टेनसनाव दङ जोङो बेयाव थानानै न' खाथिजों कारेन्ट थांदों सेरजोंनो ओमफ्राय थेवब्लाबो बेबायदि जोंखौहाय थगायनानै बेबायदि 1 लाख 1.5 लाख थाखाजों थगायनानैहाय बेबायदि खालामगासिनो दङ आं नोंथांमोनखौ मोजाङै माने खोन्थानो थाखाय बेबायदि लाइभ हगारनाय जाबाय आरोना ओमफ्राय एफा गिदिर कारेन्ट माने माबा 8 लाख केबिएस आरोना 8 लाख जागोन कारेन्टआ ओमफ्राय बे कारेन्टनि दारैनो माने बिराद प्रब्लेम जाखायो आरो ओमफ्राय न'आनो जोंना एखेबारे खाथियाव थानानै थारा नैबेनो नै हायानो जोंना बेल'खा ओमफ्रायो हायानो जोंना बेल'खा बेयाव खारनानै जों बबाव थांनो बेबायदि जाना दं ओमफ्राय बे कारेन्टआ बेसेबां डेन्जार बेखौबो माने जोङो मिथिगा माने फ्राम गोमबाय थायो आरो ओमफ्राय दा जोंना दंफां एसे दङ बे दंफां एसेखौ दानफायनो बिफैबाय थायो आरोना बेबो माबा नङा बर' मानसि बेबो जोंनि बर' मानसि थगायना लिंबाय थायो नै আপনি এক নম্বৰ আপোনালোকে মানুহক বুৰ্বক বনাই আছে আপোনালোকে বুৰ্বক বনাইছে তো আমাক পিছত বাড়ি উঠিলে তো যাবই লাগিব সেইদিনাখন খাটিব দিলে এইটো আৰু তাৰ পিছবাৰ সেইদিনাখন আৰু সেইদিনাখন আহিল তাৰ আগত দুটামান খাটিলে नोंसोरखौ जोङो नैबेखौ दानो बिबाय दानहोबाय हो ओमफ्राय आरो मानो बार फैबाय थादों मा दानाखै जोंथ' मा मिथिगौ नोंसोर दानग्रा मानसिफ्राबो दानो थांबाय मा माखासेखौ दाननो नोंसोर दाननो होननानै नोंसोर मानसि लाबोखाबाय दाननानै थांबाय आरो बान फैबावखो मानो दानो जोबाखै जानांगौ फांसे दानो जोंनि बर' मानसिया नै नायना ला माबायदि मा लाखादों ओइ मा फैसा लाखादों जों बेसेबां फैसा मोनदों आं बेसेबां फैसा मोनदों आं बेसेबां फैसा मोनदों जोंनि न'आ बिसिगुदियाव नाय नायहै बिसिगुदियाव जों मा खायजिया खरा माने बार আহিলে माने केस निसिना बुलाय माने आं ओरैबायदि मोनो माने गावखौनो गाव माबा मोनसे केस जाजानानै फैनाय बायदि ग्रुम ग्रुम पुलिस लाजाब्ला बेबायदि मोनो आङो खोथाखौ नों रोङा ना बे फैसाया हो ओमफ्राय दानफायलां दा माबा हाखौ जावलाङोला गथ'नि जाब्ला जों मोनाब्ला जों बोरै दानफाय होगोन ओमफ्राय जों फैसा मोनाब्ला जों बोरै दानफाय होगोन मा बुंनो आंबो मोजां रायलायदों ओमफ्राय बार फैजानायखाय आं राग जोंबाय होमब्ला नोंसोर मा बार थगायलांखो जोंखौ दानफायनो फैबाय नोंसोर जोंनि एरियायाव आखाइ दाखा फैसिदे मा बुजायनो नोंसिनिसो प्लान पलिसि बिसोरो नोंसोर मानो होआ नोंसोर मानो हाया मा शिलंआवनो दिल्लीयावनो मुम्बाइआवनो मा नोंसोर खिथाबाय थायो नोंसोर हेड अफिसनिफ्राय नुबाय दमसोबाव आपनालोके हेड अफिसारफोरा मानो आहिबा दे दमसोबाव नुबाय दमसो नै नाय शिलंनिफ्राय हेड अफिसनिफ्राय मानसि फैथों मा दम नङा रायलायनांगौ जायो थान्दा जाया रायलायनांगौ जायो बार मा गिदिंबोदों
दानफायलांबाय ब्रा जोंखौबा किसुमान न'खौ खालाम जों मा खालामनांगौ नांलाय दरखार गैया सेबसे दानहोआ नांलायनांगौ दरखार गैयाबा दानहोआ नियति फाटालायबाय पाब्लिकनि बुस्थुखौ बिदि खालामनाङाब्रा आरो आया बुंलाय दानफायनो मोना दानफाय होआ मोजां खामानिखौ मावनो दानफायलांबा आरो मानो लिंबोबावो बेखौसो बुंनो दा जोङो सोंनानै मा बेखौ बुंदो दे नोंसोरो फैसा दानदो फैसा बोरो नोंसोर बुंनांगौ नोंसोर दानफायलांखाबायना नोंसोर होनबा निजे आरो जों दाननोसै बुनो होनाखै ओइ रायलाय रिपिट होफिननो बुनो होनदों रिपिट होफिननो रेकर्ड मोनै होलाय नों होलाय बुनो होनदों ना नोंसोरखौ बुनो होनाखै जों नोंनाव रेकर्ड दं नोंसोर गरम नालाय जों पाब्लिकआव गरम जागोनब्रा नोंसोर सामफ्रोमबो बुथारनो बेबायदि खालामनाङा खालामब्लासो होनदों लामा ससे थाबायनो हानाय नङा होनदों मिथिबाय अन्थाइ खुबैजागोन नोंसोर पाब्लिकजों जों बुंदों दा जों पाब्लिकआव अन्थाइ खुबैग्रासो मा खालामनो फाइनाल खालामनानै आरो मानिबा दानफायबावनांगौ जानाय दानफायबा जोङो फाइनाला जाखाला बिर होदो आसोल दम बेरायनाय औलै ब्रमोन मिथिबायना बिराद जोंखौ बिराद प्रब्लेम खालामगासिनो दङ मिथिबायना ब्रमोन मोजां खोनासं आंनि खोथाखौ माने बेजों माने बेसेबांबा गोबाव बोसोर 5 बोसोरनि आरो ना माने 5 बोसोर 6 बोसोरानो जाबाय माने नै बे खानायखौ नाय बे खानाया बोखोजोबो आरो ना माने बे सेरजों कारेन्ट थांदों ओमफ्राय कारेन्ट थांनानै जोंनो माने नांगौ बायदि फैसाखौनो होआ थगायनानै जोंखौ थगायनानै 1-1.5 लाखाजों माने जोंना न'आ नै नायहां खाथियावनो बे खाथि जानाय कारेन्टआ बिदिनो थांदों नै ओमफ्राय जोंना माने नांगौ बायदि फैसाखौनो जोङो माने मोनाखै आरो बेबायदि होआखै ओमफ्राय दा बेखौनो लाजोबखाबाय नोंसोरखौ माने दंफांखौ दानहोबाय थायो ओमफ्राय जों दंफांखौ दानहोबाथाय माने बिसोर सिरिखा फैखाया जै दंफांखौ दानबाय बिसोर फैया आरोखि ना बेबायदि अबस्थायाव जानानै ओमफ्राय दा पुलिस लानानै फैयो मालाबा माने माबा सानथाम सानब्रैल' थानानै माने पुलिस लानानै फैबाय थायो ओमफ्राय गावखौनो गाव माने बिराद गिदिर केस जानाय बायदि मोनबाय आरो ना आङो बिराद बेबायदि जानानै बिराद टेनसनाव दं आरो ओमफ्राय जों माने जोंनाथ' फेमिलि नै सौग्र सुदायैनो खारनांगौबो जाबाय ओमफ्राय बेबायदि अबस्थायावहाय बेबायदि पुलिस ग्रोम लानानै फैजाबा बिराद गोसोखौ बिराद दुखु मोनो आरोखि ना लोगोफोर नोंसोर माने दानहोआ दिसिया मा खालायखो लेंहरदों बिसिबां लिंहरखो बिसिबां जोंखौ थकबासि खालायखो दिनै आं सक खालायना होगोन नाम्बार लास्ट टाइमावबो सक खालायखो दिसियाबो खालामाखै जोंखौ फिदिंगासिनो दं दिसियाबो आरो लिंहरफिनदों नै दिसिया आरो बे लिंहरदोंबाबो आं बुंफिनदों बेयावबो फिदिंबावनो जोङो जाम्बा मानसि बिदि एडिसनेल बेबायदि खारनो हानाय माने जोंनाव गोहोआनो गैया माने माबा मोनसे जायोला माने एडिसनेल बेबायदि थाङो ओमफ्राय जोंनाथ' जाम्बा मानसिना जों बेफोरबायदियाव माने माबानोबो रोङा ओमफ्राय जोंखौ बिराद बेबायदि थगायो आरो जों गोरों मानसिबो नङाना
जोंनानै आखायानो गुलु गुलु मावजोब्बाय नै आंना दंफाङा बेनो आरोना नै लोगोफोर माने जोंना न'आनो बनखानै ओमफ्राय बर'दिन बेबायदि बर'दिन जाफुनाय समावनो जुदि बेफोरबायदि पुलिस आर्मि लानानै फैजायोब्ला होमब्ला जोंनि जिउआव मा गोजोननाय दं कारेन्टआ नै बिनो थांदों नै कारेन्टआ बे आरोना बिराद गिदिर 8 लाख भल्टेज ओमफ्राय जोंनि न'आ नैबे नै जोंनि न'आ नैबे बे सेरजों थांदों नै कारेन्टआ ओमफ्राय जोंना माने नैबाव जोंना नै बावहाय बेबायदि माबा दङ थाइजौ बिफां दं बायदिसिना गोदोनिफ्राय माने दंफां गायग्राखानो माने दंफां गोजाखा आरो गय दङ बिसिम गय दङ ओमफ्राय दा बिनि फैसाखौ माने हाफल' होलांनानै माने 2 लाखल' होलांनानैहाय माने जोंना न'आ खारनांगौ बे न'आ खारनायनि दिनै फैसाखौनो मोनाबा जोङो ओमफ्राय जोंखौ माने बिदि फिदिंगासिनो आरोखि माने 6 बोसोर 7 बोसोर जालांबाय बे कारेन्टखौ बानायनानैहाय ओमफ्राय दिनै बेबायदि दानफायनो बिफाय थायो बे दंफांखौ दानफायलांबाथाय ओमफ्राय गावसोर फैला जुदि जोंनाव दानफायखांनायनि उनाव जुदि जोंनि न' इफेक्ट होयोब्ला जोंनि न' सोर फैनानै जोंनो फैसा होफैगोन दा नै बेखौ साननानै जोङो होबथागासिनो आरो दाख्लै दाननो बिफैबाय दानहोबाय नै बेखौहाय सुमलि दंफांमोन दानहोबाय बेखौ दाफाङै दानहोबाय आरो दिनैबो माने दाननो बिफैबावदों आरो जोंना गोदान नङा बे दस्रा मानसि बेलेग मानसि होनायसो बियो माने साफिसन जायाखैनो खानायफ्रा माने बिदि जानांगौ बेखौथ'